आं फिसागोन प्लिज मोनोबा हरसेनि गेजेरावनो गंसे नखरनिफ्राय गंनै स्कुटिखौ खावना लांदों। मोनसे दुखुनांथाव आरो सोमोनांथाव खौरां। हरनि समाव गावबा गावनि गारिफोरखौ नोंथाङा जोथोन लाखि। बहाबा आलाय-सिलाय दोनलाबायनाय एबा लक होआलासे दोननायनिफ्राय सांग्रां जा। आथिखालाव रां रुफा सनानि सिखावजों लोगोसे गारि मटरनि सिखावाबो बांनो हमदों। थांनाय बृहस्पतिबार बाराय 22 जुलाइ खालि मोनानि समाव गोबारै जुब जुब अखा हानायखौ खाबु लानानै सिनायमोनै सिखावा गंसे नखरनिफ्रायनो गंनै स्कुटिखौ खावनानै लांदों। जाथायानो जादों उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव। डिमाकुसिनि बाथाबारि गामिनि फबेन दैमारिनि फिसाज्ला बिबुंसार दैमारिनि AS27D9979 अनजिमानि गंसे TVS एन्टर्क आरो पुब नावखाथा गामिनि गोमसार बर'नि AS28D1509 अनजिमानि हान्डा ग्राजिया ड्राम बे गंनै स्कुटिखौ दुथां सिखावफोरा गंसे नखरनिफ्रायनो हरनि समाव खावनानै लाङो। बेखौनो गोमाजानाय दुखुथिया नखरा गोमानाय गारिखौ बहाबा नुसनोब्ला 6900382029 आरो 6000348361 जानबुं अनजिमायाव मिथिहोहरनो खावलायदों। जोबोद दुखुथिया ओरैनो बेमारि देहायाबो मारै बिदि खालामनांगौ आंनि न'खरावसो बिदि खालामोनो होनबा आं दा नै आथिं आखाइ बुजोबदो भागिनफोरा आंखौ नायनो फैदों हुक जानायखाय बेयावनो बिदि खालामबाय बिसोरो आं इमान खस्थ' दा मेगनबो नुवा नै भागिनफोरासो हमबाय बायनानै दा बोथिंबायदों आंखौ आरो आं दा गथ' सासे दङ बेबो क'क्राझार इउनिभारसिटियाव फरायना दंहैयो थाखा फैसाबो एसेबां आंखाल इमान खस्थ'सो फरायहोदोंमोन आं मेगनबो नुवा होमबा आंखौ मानो बिदि खालामहोनांगौ सिखावफोरा इमान दुखुथिया आं मेगनबो नुबावा बिथिं मेगन देहासो नायनोना आं गथ' गथायनि माबासो होनो आरो आं बे गारियाव फिसादो ससेबाबो आं गाखोना थाङोमोन बे गारियानो आंनि आथिं बायदिमोन मानो बिदि खालामनांगौ सिखावबाबो आं फिसागोन प्लिज मोनोबा आंखौ हरफिन गारिखौ अननानै आंनि न'खराव मानो बिदि खालामफैनांगौ प्लिज अननानै हरफिन फिसाफोर सिखावबाबो फिसा होनगोन आंनि समान फिसाफोर नोंसोरो आं बिराद दुखुथिया न'खरसोमोन आं मेगनबो नुवा एसेबां बेमार जानानै दङ आरो नै भागिनफोरनिखौबो बिदि खालामनामोन आंखौ नायनो फैबाय दुखु जानायाव बिसोरो आरो मानो बिदि खालामनांगौ आं बेखौनो बुङो रायजो राजाफोरा बबेयावबा मोनोबा बे जोंनि दा गारि नाम्बारफोरखौ नुनानै हमनानै दोनबानो जाबाय थानाफोराव जोंनो खबर हरबानो जाबाय अननानै प्लिज होमबादिफोरखौ आं लिंहरनानै जाबाय जोंहा न'खराव मोनसे बेबायदि गारि दङमोन गंसे स्कुटि आरो आलासिनि गंसे दङमोन गारिया आलासि जानो फैदोंमोन गंनै बे स्कुटिमोन बे स्कुटिखौ हराव माने अखाबो फैबाय थादोंमोन बे अखा फैनायावनो अखा फैखांनानै थांनाय समाव जोंबो उन्दुलांबाय हरनि ओंखाम जानानै बे समावनो जोंनि गारिखौ माने हरावनो लानानै थांबाय गंनैखौबो बेखौ जों मारै लांखो जों पात्ताखौनो मोनासै जों सैमाबो मासे दङमोन खिन्थु बे सैमायाबो एसेबो सोंनो रोङासै गारिखौ लाना थांबाय। गारिया बेसेबां बैसोनि गारिनि बैसोआ गंसेया 8 माह जादोंमोन आरो बेनिफ्राय गंसेया ओरै 1.5 बोसोर जाबायमोन 1.5 बोसोर आलासिनिया 8 माह जादोंमोन आरो दा बेखौ मोननो थाखाय नोंथाङा मा खालामबाय थादों दायो? दा बेखौ मोननो थाखाय आं एसे माबायावबो पुलिसावफोरनोबो एसे इनफरमेसन जनायना दोनबाय बिनिफ्राय आं दा रायजो राजानिफोरखौबो एसे आंनि गारिखौ जितु सोरखौबाफोर सालायनाय नुयोब्ला बे गारिखौ माने एसे हमनानै बा सेस खालामनानै दोनथ'नो थाखाय आं रायजो राजाखौ खावलायबाय। गारिया सोरनि नामाव दंमोन? गारिया आंनि फिसाज्लानि नामाव दङमोन। फिसाज्लानि नामा बिबुंसार दैमारि आरो आंनि नामा भबेन दैमारि। फिसाया गामिया जाबाय बाथाबारि पस्ट अफिसा जाबाय पश्चिम पटला। जों बिस्थिबाराव बेलासि आलासि जानो फैदोंमोन बे आमाइमोननावनो जों आनैया मेगनबो खाना आथिङाबो बुदों आरो जेनेबा आनैया लिंहरबाय थाबाय नालाय जोंबो फैबाय नायनो होननानै ओमफ्राय बेबायदिनो बेलासि मोना जोङो मोजाङै दं गारियाबो ओमफ्राय आदायानो थिखांना दोनदो बे रुमावनो गंनैखौबो थिखांदो आदायानो ओमफ्राय थिखांना दोनदोबाथाय हरावबो जों थाब उन्दुवाखै बिदिनो 12थासो जादों खोमा मबाइल नायना
आदाजों आंजों ओमफ्राय आमाइ आं आदाजों साथाम थायो आनैजों जोंहानि आगैजों मोनसे रुमाव थादों ओमफ्राय दा हरावनो खावना लांबाय आरो जों जेबो गम मोनासै लांनायखौ मारै लांखो सिखावफोरानो लांबाय आरो ओमफ्राय सैमाबो दंमोन मासे सैमायाबो बि दिनाव मानि थाखाय सोङासै बेखौ जों मिथिला आरो गारिजों लोगोसे मा मा बुस्थु लांफादों गारियावथ' गारि गासै कागज पत्रआनो दंखायो गारिनि जेनेबा आरसि दं गारिनि गथाय कागज इन्सुरेन्सफोरबो दं होनदों आदाया ओमफ्राय आदानि ड्राइभिंबो दंमोननो लोगोसे आधार कार्डबो दंमोननो आदानि आरोबा मा मा डकुमेन्टस दंमोन लाफानाय जायोमोन जेनेबा आरो डकुमेन्टसफोरखौ लाफायाबाबो पुलिसफोरा आरो बुङोना मबाइलफोराव खेबना लाबाबो बुङो गारिया जिहेतु आदानिमोन आदानिया मा नाम आदानि मुङा जाहैबाय गोमसार बर' आदा गिदिर जोंहानिनो ओमफ्राय जोंनि जायगाया जाहैबाय ओरै बाक्सा डिस्ट्रिक्ट बा तामुलपुर डिस्ट्रिक्ट जाहैबाय दा जायगाया नावकाटा पुब नावकाटा भिलेज ओमफ्राय थानाया गरेस्वर गारियाबोथ' गोदानसोमोन 8 माह रानिं जाहांबायमोन आरो ओमफ्राय आमाइमोनना 1.5 बोसोर ओमफ्राय गारिनि नाम्बारा जाहैबाय AS 28D1509 गारिया हन्डा कम्पानि ग्रेजिया आरो गंसे एन्थरनि नाम्बारा बेसेबांमोनथाय एन्थरा जाहैबाय आदा बिबुंसारनि नामावमोन आरो बे नाम्बारा जाहैबाय AS 27D9979 गोजोनथाव खौरां नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बडलेण्ड गट टेलेन्ट गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन जानो गोनां बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।